माबोरै फोरमायनो आंनि गोसोनि दुखुखौ? माबोरै फोरमायनो आंनि गोसोनि दुखुखौ? खोनासंग्रायाथ' गोबां मानसिफोर दङ, नाथाय बुजिग्रायासो रावबो गैया। बै मानसियानो जिउआव जेब्लायबो हारसिं थालाङो, जाय मानसिया गावनिख्रुइबो बांसिन गुबुनखौ सानो। आं माब्लाबाबो रावनिबो गोसोखौनो नायनायाखै। आं गुबुनफोरनो जेसेबां अननाय होदों, बेसेबां आं माब्लाबाबो मोनफिनाखै। आंखौबो सोरबा गोसोखाङो, जानो हागौ गसाइया आंखौ बेबायदि बानायाखै। दिनै जेब्ला आं नोंनि खाथियाव दं, नों आंखौ जेबो खाथिरखौनो खालामाखै। आंनि अननायखौनो बुजियाखै नोङो। नाथाय सानसे बेबायदिबो सम फैगोन जेब्ला नों आंनि अननायखौ नागिरफिनगोन, नाथाय बै समाव नों आंनि अननायखौ मोनफिननाय नङा। औ, आं नोंनि जिउनिफ्राय थांसै, नाथाय नों बेखौ दासान्दि आं नोंखौ बावलांगोन। नोंखौ बावनो हानाय आंहा गोहोआनो गैया। आंनि मोजां मोननायखौ नों जेननाय दासान। नों आंनि बिखायाव आंनि हां जोबजासिम थागोन। आं थांखांनायनि उनाव नोंनि लाइफआव गोबां मानसि फैगोन, सोरबा मोजां, सोरबा गाज्रि। नाथाय आं बायदि रावबो फैनाय नङा। आंनि सिमाङाथ' माब्लाबाबो जाफुङासै मोगथाङाव, नाथाय नोंनि गासैबो सिमांफोरानो जाफुंजोबथों। मिथिया आंसो गाज्रि ना आंनि खाफालासो गाज्रि। आंसो गाज्रि ना आंनि खाफालासो गाज्रि। जायखौनो मोजां मोनोना, जायखौनो आं गावनि सानोना, बेनो आंनि जिउनिफ्राय गोजान जालाङो। नों आंनि खाफालाव गैदागै, नों आंनि खाफालावसो गैया, नाथाय आंनि बिखायाव जेब्लायबो थागोन, गोसोखांनाय जानानै। गोरोन्थि